চাকরি দিছে বেতন নাথাকা চাকরি এইটো কি লাখ দুরান কাপ নালাগে আপনার মুসলপুরত বিরাট ডাঙর ডাঙর ক্লাব আছে ইহঁতকে আমি सार উঠাই লৈ प्रमद बर'नि आमोलाव साख्रि मोननाय बेफोरखौ भेरिफाइ खालामनाय सोलिगासिनो दङ होननानै बुंदों हाग्रामा महिलारि सार जेब्ला खुंथायाव दङमोन प्रमद बर' सारा बा बेथ' नङा UPPL सरकारा जेब्ला खुंथायाव दंमोन अब्लानि समाव गोबां साख्रि कयेकजननो होदों सार प्रमदाथ' न'खर न'खर होगोन होन्दोंमोन नालाय हायासै बहा आरो हानायबो नङा बेफोर पलिटिक्स डायलग होनना बुंनांगोन बेफोरखौ माने पलिटिक्सआव गोबांनो नंखाय बाथ्रा बुंनो हायो सोरबा UPPL नङा BPF हायो बा कंग्रेसआबो हायो BJPआबो हायो बयबो राजखान्थिनि मानसिनि बेफोरो मोनसे राव आरोखि नोंखौ माबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै नोंनिफ्राय मोनसे मोजां भटखौ आदाय खालामनो हानाय ना बेफोर आरोखि थ' बेखौनो हाग्रामा महिलारि सारा माखासे भेरिफाइ खालामगासिनो दं होननानै फोरमायदों खोनासंनानैबो लागोन लोगोसे आरो हाग्रामा महिलारि सारा बाथ्रा बुंबावदों जे ए बेला दुरान सरान आमाक नालागे ना दुरान कापखौबो नाङा नङा जोंनोबो नांगौ जानांगौ जाया नङा जाबायबो BTC आवबो बेबाराव दुरान कापआ स्टेटआवसो जाहैसिगोन नामा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों थ' जियानो जाया मानो फुटबल टीमफोरखौबो दानि जोंनि बर'नि गेजेरावथ' फुटबलावबो गोबां मोजां मोजां प्लेयारफोर दङ आरो गुबुन गुबुन स्पर्ट्सआवबो फुटबलल' नङा ओरैहाय नों कम्फु थम्फु माबा माबि बेफोरबायदि स्पर्ट्सआव बिराद मोजां मोजां गथ'फोर खेला गेलेग्रा ओंखारदों आरो लोगोसे आरो बिनि अनगायैबो गुबुनावबो थ' बिसेसकय क्रिकेटआवबा हले बारा नुवा इन्टारेस्ट होआ जोंनि बर'फ्रा बारा इन्टारेस्ट होआ आंबो इन्टारेस्ट होआ बे क्रिकेटखौ इन्टारेस्ट होखाथारा मानोबा बाद बाखि खेलायाव बा गुबुन गुबुनफ्रावहाय बिराद इन्टारेस्ट नाङो मोजां नाङो नायनानै बा बेफोरखौबो एसे थांनाय सरकाराबो बेफोरनि सायाव स्पर्ट्सनि सायाव मोजां इन्टारेस्ट होदोंमोन देग्लायबा मानोबा दुरानखौ नाङा होनना बुंखो हाग्रामा महिलारि सारा थ' एबारावहाय खोनासंनानै लानि आंनि बुंनाय राव नङा बियो बिसेसकय खिन्थु साख्रिनि बेलायावहाय ना माब्रै जामारदों माब्रै जामाराखै थ' खारन UPPL सरकार थानाय समाव जेब्ला BPF आमोला BPFआ खुंथायाव गैया अब्लानि समाव UPPL सरकारा मा खालामबाय गोबांखौनो भेरिफाइ खालामदों नायदों बेथ' बिदिया खालामलायनाय जादोंमोन थ' सेम बेफोरबायदिनो दाथ' नों जुदि जोंनिखौ खालामनो हादोंबा जोंबो मानो हाया बे मोनसे चेन्ज बे मोनसे सिन्थाधाराया फैयो नालाय थ' ओंखायनो हाग्रामा महिलारि साराबो भेरिफाइ खालामगासिनो दङ होननानै बुंदों थ' खोनासंनानै लानो एसे इन्टारेस्टिंबो जादों कमेन्टआवथ' गोबां बाथ्रा लिरहरगोन दाखालिबो मोनसे फुङाव हगारदोंमोन आं भिडिअ मैया हगारनाय जायाखै खालि गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरदों बुंनांगौ समाव आं बुंगोन दे बेखौ हले खुला खुलि बाथ्रा सिदा सिदि बुंगोन बुंनांगौ समाव ओमफ्राय गोबाङानो रन्जन दैमारिखौ नोंसोरनि सरकारा मानो बरननो हायाखै आं UPPL ना BPF ना BPFनि आर'नाइ गानदों ना कंग्रेसनि गानदों ना BJPनि गानदों ना सोरनिबा गानदों आं नोंसोरनि बायदि गलाम नङा UPPLनि फ्लेगखौ खाफालाव खारलायना लानाय बा बिखुङाव मोदोम गंसेयाव खाजोबनानै लानाय आं बेफोरबायदि गलाम नङा सोरनिबा माबाद्रायबो नङा आङो BPFआव दङ BPFखौ सापर्ट खालामदों आंनि गोसोआ सापर्ट खालामदों आं बिनि जाना बाथ्रा बुंदों नाथाय आं BPFनि आर'नाइ दिनैसिमबो गानफेराखै आं खाफालावबो आनखि खाफालावबो खर'आवबो बेफोरबायदि सोफेरनाय नोंसोरो माब्लाबाबो सावगारि नुनाय नङा हाजार नागिर मोननाय नङा नोंसोर आं नोंसोरबायदि UPPLनि गलामबो नङा राजखान्थिनि गलाम मानसि नङा आङो मिथिबाय मोनजाबा जाबाय मोनजायाबा थाबाय उदै थाइसेखौ दिनै बुहुमाव जानानैसो थैनाय गोबां खोनायो जों खिन्थु जायालाफानो जे थैदों बेखौ गोबां खम खोनागोन जानानै रासिन थैनायखौ जों खोनागोन बे आरोखि थ' जियानो जाया मानो गोलाव बाथ्रा बुंबाय जों हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राखौ जों एसे खोनासंनानै लानि प्रमोद बर'য়ে যিটো চাকরি দি গৈছে সেইটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো জেনুইন কইনা নহয় চাকরি দিছে বেতন নাথাকা চাকরি এইটো কি চাকরি এইটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো এইটোহে এইবিলাক দুরান কাপ নালাগে আপনার মুসলপুরত বিরাট ডাঙর ডাঙর ক্লাব আছে ইহঁতকে আমি উঠাই লৈ যাম দুরান কাপৰ প্ৰয়োজন নাই প্ৰমোদ বড়োৱে যিটো চাকৰি দি গৈছে সেইটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো
জেনুইন পয়লা নয় চাকরি দিছে বেতন নাথাকা চাকরি এইটো কি চাকৰি এইটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো এইটোহে এইবিলাক উৰাণ খাপ নালাগে আপোনাৰ মুছলপুৰত বিৰাট ডাঙৰ ডাঙৰ ক্লাব আছে ইহঁতকে আমি উঠাই লৈ যাম উৰাণ ক্লাবৰ প্ৰয়োজন নাই ঠিক আছে